बेखौ बुङो बैग्रि आसार नाव दङ नावानो गोदोजोबनायसिन मैजोब मावो डिस्कभारिनि बायदि जाबायब्रा बेसेबा गोजाननिफ्राय खेबनानै जुम मोनाय मैयाबो उन्दुनानै दंजोबो नै बेलाय उन्दुदों गिदिर गिदिर दंथारलै गं गोलाव गोलाव नै ब्लगारफ्रा होगासिनो दं नै केट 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 देखायदों जोब्बाय सालाफ्रा बेयाव बबे खनायाव उन्दुनानै दङ ओरैथिं मैदेर माबा दंजोबो मै मोख्रा सिङाव हाबलांबाय बेरायगासिनो पार्क सिङाव जु सिङाव अनेक बायदिसिना दंबावो बेखौ नायनो थांगासिनो दं ओरैहाय दंजोबो रड ब्रिज दावराय दङ दावराय पिकक दावराय नायदों जों दावराय दावराय मानैल' दं ओमफ्राय बेखौ सिखानांगौ
थिखानांगौमोन बे मा दं बेहाय मा दं जेबो गैया मा dong बे फुख्रिसो फुख्रि साइसथार फुख्रियाबो बिराद समायना फुख्रि बियो समायनाथार बे फुख्रियाबो समायना समायना फुख्रि साबानि दैया साफा जायोब्रा जों गल' थायनायासो क्रकडाइल बे जा मोजां फुख्रि बेहाय गोलेरबो दङ गोलेर बेहाय बेनो गोलेरा बे गोलेर जों खाथियाव थांसै जुम खालायबा मोजां नुनाय नङा ओइ दाउब'आ बिलांबाय बिराद मोजां फैगासिनो दं नै गोलेरा नुवाखैनो बेसे गिदिर हबे उदै गेन्द्रारा ए नैबे फाग्लायाबो आं जावनायखौल' नुदों फाग्ला ओइलाय मासेया नुजाफैबाय मोजां फैगासिनो मा जाहोयो होनबा सैमाफोर गारसोमलाबायोदां बिसोरनो बे फुख्रि बाहाय गोलेर दंजोबो बेनो गोलेर मासे मेरला दं माबासो दङ बिराद डेन्जार्स गिदिर साइसथारलै औरैहाय मासे दं नै थांगासिनो लासै दैयाव ओंखारलांबाय थांबाय गोदोबाय थांबाय गोलेर राइजोफोर बे गोलेर फट' खेबनांगौमोन माबाखौ बाहाय मानै दङ बे मासे दङ बे मासे हनै मानै दङ माबा गैया बुन्दि गैया बाहाय माबा दङ नै स्टेप गोलेर दं गोलेर बे दैयाव गोलेर दङ राइजोफोर गोलेर नै मेरला दङ गोलेर नायग्राफ्रा जेरै मानसि बैहाय दंब्रा नै रेबिट बाहाय सेसाफोर दंजोबो नै बाहाय सेसाजोबसो